हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। थ' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। थ' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों प्रिया एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्राय दिहुनजानाय बिथां जयन्त बसुमतारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे कमेडि शर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर जाय शर्ट मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों खांखिला गोफार। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे खांखिला गोफार आबुं मोनसे शर्ट मुभिखौ गोबाङानो नायगासिनो दंखायो। ओमफ्राय लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे आबुं शर्ट मुभियावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। प्रिया, रैसु, जयन्त बसुमतारी, फैलाव बसुमतारी, प्रेक्टिकेल बसुमतारी आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे मोनसे शर्ट मुभियाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे खांखिला गोफार आबुं मोनसे शर्ट मुभिखौथ' नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 6सिम गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय जानांगौ दे। आरो बे खांखिला गोफार आबुं मोनसे कमेडि शर्ट मुभिखौ पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 6सिम अलरेडि रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय। आरो नोंथांमोना बे खांखिला गोफार आबुं मोनसे शर्ट मुभिनि पार्ट 7खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबाय थादों। गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादों माब्ला रिलिज खालामगोन होननानै। स' लोगोफोर बे खांखिला गोफार आबुं मोनसे कमेडि शर्ट मुभिनि पार्ट 7खौबो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर। बिथांमोना प्रिया एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजोंनो बे पार्ट 7खौबो थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन आरो थाबैनो लाबोगोन। नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बे पार्ट 7खौबो बिथांमोना थाबैनो प्रिया एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजोंनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो लोगोफोर सोर नोंथांमोना बे खांखिला गोफार आबुं मोनसे शर्ट मुभिखौ पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 6सिम नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बे खांखिला गोफार शर्ट मुभि मोनसेखौ नोंथांमोना सोर पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 6सिम नायनानै मोजां मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बेनि पार्ट 7खौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां शर्ट मुभि, फुल मुभि आरो मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।